हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरो आं मोनसे गोदानै आपडेट भिडिअ लाना फैबावबाय। बे आपडेटआनो जादों जोंनि बर' सावथुन मुलुगनि सासे मुंदांखा फावखुंगुर रिमाल बसुमतारी बिथांनि। नोंथांमोनाथ' बिथांखौ बयबो मोजाङैनो सिनायखायो जानांगौ आरो नोंथांमोना बिथांनि सावथुनफोरखौ नायखायो जानांगौ। बिथाङा बर' सावथुन मुलुगाव गोबांथार सावथुनावनो फाव खालामनानै जोंनि बर' सावथुनखौ जौगानाय फारसे बिहोमा होबोदों। बिथाङा उदालगुरि जिल्लानि आरो बिथांनि जोनोमा जादोंमोन 24 नभेम्बर 1988 मायथाइयाव। अब्ला बिथांनि बैसोआ दा 33 बोसोर। आरो नोंथांमोनहा गोबाङानो मिन्थिखाबाय आरो गोबाङानो मिन्थियाखैबो जानो हागौ। थांनाय बोसोराव रिमाल बसुमतारी बिथांनि गोथार जुलिया जानानै थाङो। सावगारियाव नोंथांमोनहा बिथांनि बिसि एबा हिन्जाव गोदाननि महरखौ नुनो मोन्दों। नोंथांमोनहा बिथां रिमाल बसुमतारीनि जुलि जानाय खौरांखौ सिगाङाव मिथिखाबायमोन ना मिथियाखैमोन? कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। दानिया फैदो लोगोफोर, बिथां रिमाल बसुमतारीया बर' सावथुन मुलुगाव फाव खालामनाय मोननैसो मुंदांखा बर' सावथुनफोरनि मुंफोरखौ फारियै मिन्थिनानै लादोनि। नोंथांमोनहा बयबो रिमाल बसुमतारी बिथांनि मुंदांखा बर' सावथुन खैसारखौ नायखादों जानो हागौ, जेराव जों मासुम ब्रह्म बिथांजों जयै फाव खालामनाय नुनो मोन्दोंमोन। आरो नोंथांमोनहा बिथांनिनो मुंदांखा बर' सावथुन दायनाया सोरखौबो बयबो नायखाबाय जानो हागौ। आरो बिथांनिनो मोनसे मुंदांखा बर' सावथुन आलाय आरो अरनखौबो बयबो नायखादों जानो हागौ, जेराव जों जनाली बसुमतारी आरो जेनिफार दैमारि बिथांमोनजों जयै फाव खालामनाय नुनो मोन्दोंमोन। आरो नोंथांमोनहा हाफ ब्रेन सावथुनखौबो बयबो नायखाबाय जानो हागौ। बेनि अनगायैबो रिमाल बसुमतारी बिथांखौ जों न'खर दावहा, हादान बायदि सावथुनफोरावबो फाव खालामनाय नुनो मोन्दोंमोन। बेफोरनि मादाव नोंथांमोनहा बबे मोनसे सावथुनखौ बयनिख्रुइबो साबसिन मोजां मोनो बेखौ आंनो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। आरो लोगोसे नोंथांमोना बे आपडेट भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो आरो चेनेलखौबो दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे नटिफिकेशननि बेल आइकनखौबो